हेल' हेल' औ बेनो बेनो नाम्बारा नोंनि फैसा हरनायखौ आं बहा लायामोनलाय नोंसो मिथिगौ बहाबा लामायाव गबोखोना माखो नायफैफिना आं दखानावसो फैबाय नै मालाबा दखानाव औ नोंसिनि अबेबा लामायाव गबाय हैगोनदांलै दा मा नायलाय लोंग्रा बेसेबां गलांदों बबेयाव फन हरनाय 20 थाखा गलांदों हो खोनायाखै गामसायाव थेबदोंमोनदां नोङो गामसायावसोमोन ना ए नोंसिनि लामा नैबे बिफां माबायावहाय गुरै जानायखाय गोरा खालामफिनदोंमोन आं बाहायसो गबायदां होनबालाय नायलाय लोंग्रा हारसिं ओमफ्राय दा मा खालामनांगौ मोनाबा नागिरनायनि र' नागिरनायनि सोनांगौ ना मानांगौ नंदोंलां गवाखै माथो बे डाइरेक्ट हरदोसो गदोंलै